खुलुमबाय। दिनै 9 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिआरआव इउपिपिएल पार्टिया सरकार दानानै गेलेनायनि आयदा आरो थुनलाइनि मेला खुंनानै माखासे समखौ ओरैनो बरबाद खालामबाय होननानै बिपिएफ पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंदों। बेखौ लानानै इउपिपिएल पार्टिनि EM रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों दि बिपिएफ पार्टिया सरकार दानाय समाव बिटिसिआव जौनि मेला, जुवानि मेला आरो समाजजों गनायजायै गोबां मेला खुंबोदोंमोन। बिपिएफ पार्टिया आथिखालाव बेफोर मेलाखौ खुंनो मोनैखाय खर' गाज्रि जानानै गरम जादों आरो बिपिएफ पार्टिया सरकार दानाय समाव बर' थुनलाइ आफादखौ गावसोरनि सिङाव दोनदोंमोन आरो बिपिएफ पार्टिया सरकार दानाय समाव बर' थुनलाइ आफादनो बोसोराव 5 लाख रांल' होयोमोन। नाथाय बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफोरा बै समाव माखासे जौ लोंनायावनो 5 लाख रां बाहायोमोन। बिपिएफ पार्टिया बाथा बायदि खर' गैयि एबा मेलेमाव जेबो गैयि मानसिखौ बिपिएफ पार्टिया बाहायनानै जौ जुवा होगासिनो दङ। बिपिएफ पार्टिया जौ जुवा खेला होनो मोनैखाय इउपिपिएल सरकारखौ रागा जोंदों होननानै बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों। 10 फेब्रुआरिनिफ्राय बारग' NDFBफोरा मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बारग' NDFB इउनाइटेड फरामआ बेखौ मिथिहोदों। सानजा बिटिसि सिमानिफ्राय सोनाब बिटिसि सिमासिम गोबां हाबाफारि लानानै बेखौ खालामगोन होनना बुंदों। फुंनि 10:30निफ्राय थाबायनानै खालामनो गोनां हाबाफारिखौ जागायगोन। गुबै थांखिखौ बिथांमोना सान्थि, खौसेथि आरो सुबुं हारिनि जौगानाय होनना फोरमायो। बेफोरजों लोगोसेनो आरो मोननैसो फिसा फिसा थांखिफोर दं होननाबो फोरमायो। बेफोरनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय, ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हानि सोमोन्दै रायजोफोरनो मिथिहोनाय बायदि बायदि सावरायगोन होनना बुङो। आगान मुं होनानै बे खामानिखौ मावनायनि थिरांथा लादों होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 6 फेब्रुआरियाव तुर्की आरो सिरियायाव बांग्रि मावदोंमोन। बे बांग्रि मावनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बे बांग्रि मावनायजों 12,000निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों आरो 40,000सो सुबुंफोरा जखम जादों। तुर्कीयाव 9,000निबो गोबां सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जाबाय आरो 35,000निबो बारा सुबुंफोरा तुर्कीयाव जखम जानानै दङ आरो सिरियायाव 2,000निबो बारा सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों आरो 4,000निबो बारा सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों। बुहुमनि 17थानिबो बारा हादरफोरा तुर्की आरो सिरियाखौ मदद खालामहैदों होनना मिथिनो मोनो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइनि बेन्दोआव थानाय थुरसिजरा नेपालि खुथि गुदि फरायसालियाव मैयानि थांनाय हरनि 8 रिंगासोआव हाग्रानि मैदेरा माथाम फैनानै फरायसालिनि दरखौ सिफायनानै माइरंखौ जानानै थाङो। बे समावनो खौरांगिरि सिगाङाव नेपालि खुथि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जयदेब ब्रह्मआ फोरमायो दि जोंनि फरायसालियाव नांगौ बायदि खाबु गैया। फरायसाफोराबो फरायसालियाव फैनानै सोलोंथाइ लानायाव उसुबिदा जायो होननानै फोरमायनायजों लोगोसे जोंनि फरायसालिया 2013 मायथाइयावनो सरकारजों आजावजादोंमोन, नाथाय दिनैसिम स्कुलखौ मोजाङै लुफुंनानै होआखै होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना मिथिहोयो। 2023 मायथाइनि SSLC आनजादखौ सेबा बर्डआ गोदान सिस्टेमजों खुंगोन होननानै फोसावबाय। बे बारनि मेट्रिक आनजादनि कुइसन पेपारआ आगोलनि बादि फैनाय नङा। बे बाराव अबजेक्टिभ टाइपनि कुइसनआ 45 नाम्बारनि फैगोन। 1 नाम्बारनियानो 45था सोंनाय थागोन आरो 45 नाम्बारनि डिसक्रिप्टिभ टाइपनि कुइसन फैगोन आरो 10 नाम्बारनि इन्टारनेल एसेसमेन्टनि थाखाय कुइसन फैगोन। इंराजि, गोरलै बिगियान, गोरलै सानखान्थि आरो समाज बिगियान साबजेक्टफोराव 45था कुइसनआ 1 मार्क्सनि जागोन। बे बाराव सर्ट कुइसन आरो लं कुइसननि थाखाय बेयो आलादा आलादा
गासै 24टा एन्सार लिरनो पेज होनाय जागोन। बे बाराव 4,24,196 जन केन्डिडेटफोरा मेट्रिक आनजादखौ होगोन। बे बाराव 2022 मायथाइनिख्रुइ खमसिन फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ होगोन। मेट्रिक आनजादा 3 मार्चनिफ्राय जागायनानै 20 मार्चआव जोबहैगोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।